Ready, position. 1, 2. Good morning guys men. Faraयलायबाय आरोबाव गोदान भिडिअ नोंथांमोनखौ नै सफैलायबाय बारियाव। मिया खादोंमोन आरोना साहा बिलाइखौ बेयावहाय। नै सान्दुङाबो डेन्जार दिनै बोथोरा खतरनाक। ओइथिं खागासिनो सानै आरो ओइथिं दंबावो खानो गोनाङा ओइथिंजाय। बोथोरा डेन्जार गरम आरोना। मिया खाजोबनो हायो बेफोरखौ मिया खाबाय। ओइथिं एसे दंखौमोन आरो बे साहागालि एसे दङ। आरो न'आवहा एसे खादों बेबायदिनो आरोना। एसे खादों नै थाम्फैया। नोगोद थाम्फै दङ बारियाव। साहा बिलाइखौ आं एसे रोगानोसै बिनि उनाव ओरै स्कुलाव थांनांगोन। स्कुलाव सेल्फ डिफेन्स दङ आरो दिनै। बेबायदिनो आरोना खामानिया सानसे सानसे मावनानै बेबायदिनो संसाराव रंजानायखौ लानांसिगोन आरोना। बेसेबांनो मावै दाङै जानो हागोन बेसेबांनो गोजोननाया थायोनो। ओरैनो आराम जानाया टेनसन थायोनो देहानि थाखायसो। देहानि थाखाय टेनसन जामारो आरोना ओरैनो जाग्राफोरनियाव। गासिबो नायलांबाय दिनै ब्लग भिडिअखौ आरोना इन्टारेस्ट जागोन दिनै। ओइथिं खागासिनो नै खाग्राफ्रा। बिथिंहाय दङ बिजौआ नै। बिथिंथ' गैला नै खाखांबाय बिथिं दङ आरोना। सान्दुंआथ' नै मोदानलायखादों। नायलांबाय थादो। दा दसे स्कुलाव खामानि दङ थांना फैलायनोसै आरोना हाइ स्कुलावहाय एबाराव सेल्फ डिफेन्सआनो बेबो हाइ स्कुलाव नायलांदो। गथ'फोरखौ स्कुल साफा खालामो नै कम्पाउन्डखौ। सेफोरदों आरोना बिलाइ प्लास्टिक बिदिनो दाखोर गारनायफोरखौ साफा खालामदों गथ'फोरखौ। Ready, position. 1, 2, 3, 4, 5. Stop. 2, 3, 4, 5. Sense. 1, 2, 3, 4, 5. Again. 1, 2, 3. 1, 2, 3. Again. 1, 2, 3. Moja kam. Again. 1, 2, 3. Terbaw. Kunci 1, 2, 3. 1, 2, 3. दा क्लास जोब्बाय न'थिं फैफिनबाय आं नै जोबोद सान्दुं गोसाथार। सान्दुङाव बिदि गोसा। गरमा एसांखोबो खायाखै। बिलाइ खालायनोसै नै। मा खालामदों नोंलाय? सान्दुङा माबायदि गोसानि खतरनाक डेन्जारलै सान्दुङा दिनैनिया नै। बिलाइखौ खागासिनो नै गयाबो थायहांबाय। आरोना गया नै जानोबा
जानोबा नों गया मोनजासिगोन राहांबाय खाखांबाय जोब्बाय साबि खानायाबो मोनबाय संबाय बेखौबो खाखांजोब्बाय आरो ना नै दम जोब्बाय खानाया दा गारियाव हैनायनिसो फाला ओइ दाउफ्राबो आदार दांगासिनो जानाया आदार होबाय दाउनोबो जाजोब्बाय बिलाइया लांलायनांसिगोन दायो खाबाय खाखांना दायो नै बेगाव सोलायनोसै साहा बिलाइखौ लाबाय नै लांसै साहा बिलाइखौ हैनोसै दायो बेग मोनथाम ओंखारबाय आरो ना आंनाबो नै माबायदि जादों बेबायदि आरो ना बोथोरा दिनै जोबोद गरम डेन्जार खाटारनाक थांबाय थानोसै गासिमोन डेन्जार नै जायगाया बोथोरा गरमा नै बेयाव दोनफैबाय बिलाइखौ नै दिप'आव पाम्प सोग्रा दोनखायो आरो ना इयार हालाल जा गौनि होबाय आंखौ इसोर नायलाय हिनजाव गैजायैफ्रा साला हिनजाव गोनांफोरखौ बिदि नेहैबाय थायो हिनजाव गैजायैफोरा मोना मोनाबाथाय माबायदि नुयो नै भिउफोरखौ दुब्लि बारियाव मोना मोना जानायनि नै माबायदि मोनदों गासिमोन आं न'आव थांगासिनो आरो ना मोना मोना जाबाय दुब्लि बारि नै थान्दा जाबायलै बोथोरा मोना मोनाबा थान्दा आरो फुङावबा एसे गोजांनाय बिदि जालांबाय बोथोर ओइ मोनाबायानो होनदों आरो ना खोमसिबाय नै सान हाबसिगोन नै माबायदि जादों गोजा सान हाबनोसै गोजा जालायदों सान हाबथारसिगोन नै गारि फैदों गाइसमोन मोनाबाय आरो ना खोमसिबायानो गरम बिराद गरम कारेन्ट फैबाय दासो फेनाव आराम जिरायनोसै दसे दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो ना गाइसमोन नोंथांमोनहा माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ कमेन्ट खालामनो हागोन फोरमायलायनो हागोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन आरो ना आंनि चेनेलखौ नोंथांमोनहा सापर्ट खालामगोन अननानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय